सेंट्रल कमिटिनि जनरल सेक्रेटारि बांमोनांजों भाइस शिवांजलि तंबायुचिनि ब्लक कमिटिनि जत मालिक जों ओरिजिनल मालिक का जों तिप्राहानि तिप्रासा ओ तिप्रासा रंगा ओरिजिनल मालिक जे बारातिया तंफाइनाय रक जे ओरिजिनल मालिक या रक से तिनि त्रिपुराओ शासन खाय तंसियो ओ ओरिजिनल मालिक रक न आबनो जों कुनो दिनो माने ओइ नाहारि मान्या आबनि बागैनो बुबाग्रा तामुकसिनि लगियो फाइजाक जों बेबाग्रो बुबाग्रानो लगियो जिनि ओ ओरिजिनल हानि मालिक रकनि अधिकार न जों नाहारनाय दाखरो बखरो वानसुगि नाहारदे जों तिनि ओ त्रिपुरा हाव ओरिजिनल मालिक तुतुइसे जों तिनि बुइनि सेलें हाइके सामुं खाय मातंका ताङै कारण के चिनि थानि पावर करिखा ताङै पावर करिखा चिनि त्रिपुरा हानो दखल खायते जों तिनि उसरुते चिनि फिकुंगो देवाल नाङै थागा जों ते उसरुना जागा करिखा हानि बागैनो ओ एडीसी आम चाइना सुइपानो जों प्रोटेक्शन खाय मानारनाय जे एडीसी चिनि बरम गोनां समाचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया सं फाइटिं खायमानि यागुलो जोंनो all 6 schedule area जोंनो मारिखा दाखुरो बुखुरो अब बेबाक न चिरंतन सत्यनि थांनाय जे चिनि तिप्राहानि बागै जे चिनि तिप्रा सरकनि तंथाय एडीसी ओ 6 schedule area न प्रोटेक्शन खायनारगानि निनि आनि दायित्व ताउ त्रिपुरा राज्यनि मुखिया ताम साइतं एडीसी न दखल खायना हिनो जों कुनो दिनो दखल खायनानि रिगलाक कारण ओ एडीसी जत बरनि बागैनो हिने बसावै दङ ओ एडीसी जत बरनि बागैया ओ एडीसी हिंखाय ओ हानि ओरिजिनल मालिक रंनि बागैसै ओ बांलादेशनि लंगिसिमि कान फाइनाय रंनि बागैया जों साइमोन त्रिपुरावा बहाय अवस्था त्रिपुरावा ओ हानि मालिक रं आगियो बर गोबां तंमानि ओ हावा 184 जना राजा राजत्व खायलांखा जों त्रिपुरासा राजा राजवंश जों राजत्व खायनानै सिओ जों बाहायखाय एडमिनिस्ट्रेशन चालनानै जों सिनि सिओ काहामखायनो फियाबा जों तिनि तामुनुखा बुइनो दाते ओ फातार हास्तेनि बररक फाइते बांलादेशि रक फाइते जे बररक बांलादेशनि फाइप्रो मंसा करि तंमानि बरनि ताबुक 2 तला 3 तला 10 तला बिल्डिं थामायका चिनि तिप्रा सरकाय कामि बिसिंगो हापते लामा हामिया तुई काहाम करै नक काहाम करै वातै दबसावा कांकायनो कारेन्ट थाङै पायो अमहाय जागाव जों तंलाय जाऊ अमनि हयते रखा खायनानि बागैनो ताबुक जों ईश्वरनि दुथाय फाइजाक चिनि बुबाग्रा ब चाया नोंयावै चिनि दफानि बागै सामुं खायमानि जों नुगै तंलायो अ जरावो जों केबो गोजा खरम गोख्रां गुफुर हिनलायावै जोंनि दफानि बागै जेहेतु चिनि बुबाग्रा यात्रि सामुं खाय दङ अ जरावा जों बुबाग्रानो लगी मारिलायनाय दासिं चिनि बरम गोनां एम साका जे 1967 नि सिमि जे आंचलिक राजनीति बदल खाय फेमेनि बुकुनो कुनु जागानि कुतुलिया फिया बुबाग्रा रिंमानि बागै आंनि दिबा आईपीएफटी खायमानि बुबाग्रा रिंमानि बागै जों जत्त फानसानि मारियो फाइसकायका ताबुक चिनि तिप्रा सरनि यागो चिनि पावार रंनानि दिगे थाङै दङ आबनो नुगैनो ओ बांलादेशनि फाइनाय बरग माथा खराब जागै दङ जे तिप्रा सरनि यागो पावार सकनायखा तेसाखाय बरग सङ तिप्रा न तेवाइसा आगिनि राजान आमालनि हायकेनो तिप्राव राजत्व खायनाय गायनि बरग माथा खराब नाय तंलायो आबनि बागै ओ बुबाग्रानि थानसानि मारिनो बाहायकै तख्रुबनानि अबस्थाय तंगै तंलायो बाहायकै अबनो तख्रुबनाय तिप्रा सरगनो गोबां लोब लालसा खायै रां फैसाबाय पायदेमान चाय तंगै तंलाय जाऊ किन्तु कुनो दे चिनि तिप्रा सरग बेबा हजाक बुंनाय जा ताबु बिसास खाय चिनि वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट सिपाहीजला खुवाय कुनो वाला नंया और बुबाग्रानो खोप्लायनाय याबा चिनि दलाय रगो उनुकुटि रगो साउथ त्रिपुरा गुमति रगो जों ताउ सामुं खायलायना दङ तामनि बागै आ जागावरो बिसोर बागो चिनि ओ सिमना आमचानि सलायफोरनो तेबो गरिब बंशनि बरग आ जागाव तंलायो बरगनो तेबो रां पैसा लुप फुनुगै वाक तक पुन नग रिवानि हिनै गोबां मा लाम कररि तंलायो भबिष्यत बंनि बागै
जेबो अन्धकार नाय आउनि बागै बुबाग्रा आ जागायाव आ थाइराव थांनि सामं खालायलाय दङ जोंबो मा थाङो तांगै ओ हानि बुसा ओ ओरिजिनल हानि मालिकआवनो ओरिजिनली जे चिनि टिप्रासारावनो बंनि अधिकार रिनानि बागै जे बरक बाराटिया जे बरक ओ हानि ओरिजिनलिया बरक ताबो किरिजाक ओ हानि बुफ्रुजानि खारिमा थाङो ओ हावा जोंकि काहामकाय मादे मा दङो आउनि बागै बरक एडिसिरो सबायनानि बागै साइ जगै दङ जों अब नुजागै दङ त्रिपुरा हो स्राय स्रायखाय ताबो साना थाङा जोंनि बरमगोरा ताइसिं इएम सानानि जाय दखा जोंनि जे फारासा जागा जों जे जागायाव नक तां दङ जे नगो जों कुसुम कुसुम रमै आनि थागु आनि नाना आनि थागुनि बुफानि बुफा माने बरक अंसुक बसर रमै जोंनो अ थाइ रुइ कलांखा जों दाबो अ जागायाव दङ फेबा चिनखानि अ जागा थाइनि जों जे नक तांदर 2-3 घन्टा दङ बाक्सानि 1 कानि दङ बाक्सानि आधा कानि दङ अ जागा नि कागज लापसाजु केबनि थानि तो तंग हिंसले तिप्रा सरंग जागा केबनि थानि करे तो तंग नंग जागा केबनि जागा नि कागज नक थानि कागज केबनि थानि याक तो तंग याक ति सबायला तंग खांकाय केबनि तंग खांकाय तंग नाय 100 जन যদি খরনি খরতাनि तंग खांकाय ते बाकी 97 98 जननि